डेन्जारास फेसन बियो स्किट्सोफ्रेनिया होनो बेखौ नोंखौ बुथारगोनसो बियो बेखौ बेयाव दोननो नाङा आरो नों थाफानो नाङा नाथाय आंनि साइकोलजिया बिदि थिना बेथ' सासे पेशेन्टसो आरो पेशेन्टखौ आं मारै हारसिं हगारनो बे फिजिकेल पेशेन्ट नङाबो जानो हागौ नाथाय बे सासे मेन्टेल पेशेन्ट आरो साइकोलजिकेलि बे आंनि पेशेन्ट साइकोलजिकेलि नोंनि पेशेन्ट साइकोलजिकेलि नोंनि पेशेन्ट बेबादि डेन्जारास बेमार मानसिया सानाव गुबुन हराव गुबुन महर लाग्रा मानसियानो नोंनि पेशेन्ट आंहाबो मोनसे नखर दंमोन सासे अनसुला फिसाय सिमां नुदोंमोन रुजु रुमु रायजो जानायनि बेनिफ्राय मा जादोंमोन फैसालि गासिबो सिलिंखार गासिबो सिलिंखार नाथाय बोरै माने बेनिखायनो नों दा रान्दि नङा होमब्ला औ आं सासे रान्दिसो नों रान्दि बै जोहोलाव सासेनि नों रान्दि जेरै गोबां जोहोलावफोरा हारिनि थाखाय जुजिनानै गावनि जिउखौ बावनानै गावनि अनसुलि बिसिखौ हारसिङै गालांनांदोंमोन बैसोरनि गेजेराव नोंबो सासे रान्दि नङासै फैसालि नाथाय फैसालि नों दिनैनिफ्राय हारसिं नङा दिनैनिफ्राय आं नोंखौ अराय आंगो साननानै लाबाय दागाब मा रोमान्टिक सिन नोंखौ नोंनि बुस्थु नांगौ सोर बस नै नङाबा हगार सोर नोंसोरलाय हगार सोर आदाय फैसालि नों दिनै आंनि थाखायनो गावनि बिफाखौबो खोमानानै लानांबाय सामदान Another dead body. सोमदोना सासे गावथारबावलायबाय सोमदोना नङा सार दाखेरामनि मानसियासो दाखेराम सोर बे दाखेरामा जुनाद ना मानसि महरै थैसोबग्रा सानाव नङा हराव मैहुर खालामग्रा बेलाव गान्दा फौ फौ बेलाव गान्दा फैना माबि मानसि गोथै र' आं नायनि जेबो गिनाङा र' माथो आदै बायदिसो बेफोरावसो गोग्लैबाय नामा आदै आदै मा जाखो आदै फैसालि आदै फैसालि आदै मेगना खेव आदै नों औ आदै आं बारहुंखा नाथाय
आं बेयाव बोरै फैखो फैसालिया सोर आदै फैसालि औ गोसोआव फैदों जाय आंखौ रैखा खालामदोंमोन पुलिसनि आखाइनिफ्राय बै सिख्लानि मुंसो बारहुंखा नाथाय नों बोरै जाखो नों बेवहाय माबोरै मोनफैखो एसेबां दुं हाव बे जायगायाव नों मानो फैखो समनि लेंनायाव आदै मिथिगौ नोङो सुथुरा बेसेबां रां रुफा गोनां बोलोगोरा बिजिनि बिजौ गोफाद थुगासे जायगा गैला रावबो दोनला आंखौ रावनिबो न'खराव आंहा जायगा गैला थार बर'नि गोरबोआव दं आदै बस बारहुंखा नोंनि फावसि रावनो आं दिनै गोजोनबाय बारहुंखा दावहाखौ आं हारसिंनो नांगोन थां नों न'आव थांदो बेवहाय खालि दं गावजों गाव दाख्रेबलायनाय खौसेयारि असेनि ओंथिखौ रावबो मिथिला गोजाम गेसावनि सायाव गोदान खिलिनो सम जाबाय आदै बेलाय सोर सिख्ला जाखो बियो माइनाव फानजारियाव जोथोनै जोबनानै दोनजानाय जिउनि दाउ फानजारियाव जोथोनै जोबना दोनजानाय जिउनि दाउ मा खोथा बेलाय बियो आंनि जिउ आदै बियो गोमबोर सिंनि फिसाजो औ आदै बियो बोरै जाखो नोंनि खर'आ गाज्रि जायाखैथ' ओहो जायाखै आदै वाइ सिरिथा बिदिब्ला जाय सुथुरा आंखौ सुथारनो नागिरग्रा बिनि फिसाजोजोंसो नोंनो मिथिगौ आदै सुथुरा बेसेबां गोहोगोरा अब्लाबो आं गनायनो हानाय नङा नों हायाब्ला आं सिथारगोन आदै बिदि नङा आदै जोंनि हांगोननि फिसाजोखौ आं दिनै दिनाव मा मोनदों आदै बिदि नङा आदै बिदि नङा आदै बारहुंखा दिनै नों सासे सुथुरखौ रैखाथि होबाय आं नोंनि सुथुर जाबाय वा सिख्ला अब्लाबो नोंनि नोफा गोमबोर सिङा आंजों गनाय नङा गोमबोर सिं आदै सोरमोन बियो आफाजों मानो एसेबां सुथुर आरो मानो बुथारनो नागिरखो बियो बै मानसि जायखौ नोमफाया बुथारनो नागिरदोंमोन आरो दाबो बुथारनो सान हर नागिरगासिनो दङ बियो मालाय नङा बियो आंनि असे बिफ्रिसो होमबा नों सोर आं सोर बेखौ नांगौ नोंनो मिन्थिनोबो गिलायलाङो अब्लाबो बाबुनि खिन्थादो मा खालामनो नागिरदों नोङो जाय खास्रि बिस्रि बुथारजादोंमोन बै समनि मनिराम आरो जयमतिनि सासेल' फिसाज्ला आं जायखौ बुथारनायखौ आंनि नैबे मेगनजों नुदोंमोन आं मा खोनाखो लाजिनायसो मोनबाय आं दा नैबे दायनिगिरि गोमबोरसिंनि फिसाजोखौ दिनै आं मा खालामदों बुंदों आं नोंखौ दोननो सुथारदों दोननो सुथारदों दिनै आं सुथुरनि फिसाजोखौ गोसो सोथोबलांबाय आदा एसे सिरियास जादोंलै माखौ आरो माखौ आंथ' जेब्लाबो सिरियास खादा माने सोमदोननि खोथाखौ होनदोंलै नोंथां बेखौलाय पुलिसजों खाखागोन ना पुलिसआ पुलिसनि खामानिखौ मावगोन पुलिसजों बारा बिसास गैयालै नोंथां नंगौबोलै माबा 20 बोसोरनि पुराना केसखौसो बोखांनाय खोथा बुंदों बेलाय बोरै जानो नोंथांमोनखौ सोमदोना बुबाय पुलिसआ दाबो हमा मानो नोंथांमोनखौ होखांबाय दा जोंखौ दांगोन आंथ' बोरैबा मोनखाबायसो बेखौ आदानो हगारदोब्रा गिदोंब्ला आंनाव थालां गिनायनि खोथा नङा थ' आं दिनै थ' थादो आदा दे
माथो रावबो गैया आयौ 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 हे आफा जाय सिगाङाव फिसाय गोमाजाबाय दा आरोबाव बिफा आरोबाव हाबा जानो गोसो गैला मानोना बर' हारिया गावजों गाव बुथारलायनाय निमाहा आरो अनलायनाय गैया बेखायनो आरो बेखौ हाबा लानो हानाय नंला आरोबाव रान्दि जाबावनांगौब्ला आं सहायनो हानाय नंला गोबायखा आङो आरो बेसे गुन्द्रा जाबावनो नाथाय सना नोंखौ मोजां मोननानैल' नङा आं दिनै सासे जात बर' जानानै नोंनि दुखुखौ आं बोरै नायनानै थानो ओंखायनो सना आखाइया हर नोंखौ आं जुलि लागोन रैखाथि होगोन सुख आरो गोजोन सार सोमदोना बेयावनो दङ नंगौ नामा दंमारोथ' थौ होमबा जों बेखौ सान हाबनाय लोगो लोगो हमनांगौ थौ फै Hands up! सोमदोन नों गला जों नोंखौ बेंबाय आरो नों खारग'नो राहा गैलिया हे आफा आंनि जिउआ एसेबां खैफोद एसेबां बारहुंखा फिसाय गैला आरो बिफायाबो गोमाजाबाय आरो दा गोसथोनायाबो खैफोदाव आफा बर'फोरनि जिउआ मानो एसेबां खैफोदाव सार नोंथाङा आंखौ हमदो दानिया फैसालि नों महर गोसाल' नङा गोरबोनिफ्राय समायनाबो नों सोमदोनखौ सारेन्डार खालामनो थिन माबार बुं नङाबा गावनोसै नोंनि अनजालुखौ सोमदोन आंनि खर'नि थै मोनलोंगोन आं नोंखौ खोमानो हाला सोमदोन खोमानो हाला नों गैयाब्ला आं सोरजों थानो नों सारेन्डार जादो नों सारेन्डार खालामदो सोमदोन आं बोरै सारेन्डार जानो सना आं माबोरै सारेन्डार जानो नों मानो बिदि बुंखो फैसालि आं बोरै सारेन्डार जानांगौ Wow, this is an example of true love. सारेन्डारा सिरि मोननायसो सोमदोन नोंनि नोंदा आरो नोमबाजैखौ जाय बुथारदों बिसोरखौ जों नायगोन थेंक इउ फैसालि थौदो थानायाव थु सासेयानो जि मोख्राखा आरो लोगोया देरबावबायसो थिग गैयाहाय बिसोरजों
ए दरजाबो गेंखानाय बिसिनाबो जे मोदोमफ्रु बनानै दोनखादों बहा थांदों बे हासुइखाथारदों बे हासुइदों जि जोमनानै थाथ'नोसां एफा हर गेजेराव बयबो उन्दुसिजोबनाय समाव बहा थाङो बेलाय मा खालामहैयो माब्लाबा खैफोद जानाय नङाथ' बेखौ आं नायनांगौ जाबाय दानिया नोंनिया सान्त्रि गाहाया दुब्ला से लोगो लोगो राजायाबो खैफोद राजाया खारनो राहा गैला ओइ मोले ओइ बै फेसाखौ होखारहरनायसाय खुबैनानै दहायबो हरखांबायलै बिफांल' बारस्लायो खारा मैदेर मोसानि सिखारिया फेसाखौनो गिबाय नामा जात दङ गाबनायनि गिलु बालु खैफोद फैनो हासिगौ बादो फेसायाखि खैफोद खिन्थाबायो खोमसि हराव बिसोर नुयो जेखौ जों नुवा बेखौ बिसोर नुयो ओइ मोले हाबे खिरखिया मानो गाबदों खोरखि गाबदों ग्लासासो बायबाय नामा थांनाय गोरायै फांफिन र' आं नायनि अनिराम आरो जयमतिनि गोजोनै जिउमाया बाराव गोजावगासिनो दङ एखनबा बोरैबा लाङो बादो बुहुतनि खोथा मोनागुना आं बेखौ खोनासंनो सुखुवा आंबो सुखुवा मोसा मुफुर आरो मानसिजों गेले गेले दिनैसिम बोरायलायबोबाय नाथाय आं दिनै हराव बोरैबा मोनदों मा बेलाय सोर माबि सिबाय अनिराम खुसिनि मोनसे संसारनि बिगोमा माहारि अनफावरि मिथिंगा सिबियारि जात रायजोनि मानसि नाथाय थैनांगौआ खाफाल बे थैयामोनब्ला सोर माहाजोन जानोमोन माथो आगानफ्रामबो गिलुं गिलुंसो जाजोब्बाय सिरि थालै जेबो गिनांगौ गैया आगै दांदुलिया आंनि थाखायनो दर खेवना दोनखाथारदोंलै खोथा गैला साला जाबाय खाख्लुना उन्दुना दंगासिनो दं जाला दांदुलिया दिनै आंनि थाखाय दर खेवना दोनखालायथारदों सुवाचा ओंखायनो ज'थिखा खामना नामा हैद नोंथां ओंखायनो गोरा मोनदों आं नों मानो फैनांगौ हामा नोमा जोंहा खोथा बुंलायखायोना खुरिया बारिया शाला बैमान थां नै आंहा खान्थि गिलिया सिङावसो दङ हा मिथिखागौ नोंसोरखौ थांदो फाग्लाफोर फाग्लिले फाग्लि बाहेरायाव खामसालियाव उन्दुहैदो आहा हारसिं उन्दुनोसै उन्दुनायाव हले सानैजों ज' उन्दु आहा दर फांखेनोसै थांदो फाग्लाफोर मानसि खालामनालै थैबायलै मानसना गैला नोंसोरखौ थ' बाहेरायावनो थांदो थांफिन दिनै सेस खालामबाय नों थांदो फाग्लाफोर सार दैनि जाखौ दोनहैखाबाय 12 बाजिबाय मोलियाबो बांद्राय खोथा खोनाबायदां ओइ बियो जाम्बासो बेखौ गाबोन होखारगोन आं पुलिसातखौ आङो बडिगार्ड लायालै
दे गुड नाइट नाइट मोजाङै थाल लाना थांलै आंबो सिखारिखासो बैजातफोर मा दावराव बेवहायलाय माखौ मिनि गाबदों दावराव दावसि दा खालामसैलै दलरै उन्दुनानै थारो दावराव खालामखायाखै जोङो बे सिखाव फैबाय होनबाय नालाय माबानानै माबादोंसो जोङो टाटा गुड नाइट गुड नाइट सोर मा बेलाय मा नांगौ आंनि खाथियाव दाफै दाफै आयु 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 आयुलै आयु आयु माब्लाबा सोरखौबा बुथारफ्लांनाय नङाथ' सार सार दासो जोंनि सिनायनो मोनै सुथुरा जोंनि रेन्जारखौ बुथारलांबाय मा होनदों नोंसोरो नंगौ सार आधा घन्टाल' जाबाय बेखौलाय सोंदोनानै बुथारनो नाजाखैमोनबा नंगौ नंगौ सार नाथाय बेथ' लकाबावसो लकबाव माथो बेलाय नोंसोरबो बेजों हाबफायदो ओइ सोहै बिसोरखौबो लकाबाव जागोन सार थ' फै आयु सोमदोन नोंसो आं गियोलै आं हाबनाय नङाबा आं गियोलै आं गियो ओइ गयारि ओजों फैनोसै थांगौ सार सार थौ नोंसोर आंजों जागोन सार एसे हराव माबा खौरां जेबो गरबर गैयाथ' बेयाव गरबर माने जेबोथ' गैया सोरबा लोमजादों नामा लोमजानाय नङा डाक्टार बाबु खोथाया जुदासो दासो रेन्डार बाबुखौ सोरबा बुथारनानै गालांबाय फासे बारहुंखाया सोरखौबा बुथाराखैथ' आरो आंखौबो माब्लाबा मा सानदों डाक्टार बाबु आंनोबो खोन्थादो माने जोंहा माहाजोना न'आव गैयाथ' बेनोथ' खोथा जादों थौ नायनि गोजौआव सोर सोर दं
गोजौआवथ' थिगैनो दंजोबो गाहायाव सोर सोर उन्दुयो थौ नायनि फैदो माइनाव ए माइनाव डाक्टर नों औ इन्सपेक्टर एथ' हराव अके डक्टर अके थौदो थौ थौ गोबां खोथाखौ मिथियोब्लाबो खुगाखौ खेवनो हाया मानोना आं सासे डाक्टार डाक्टार बाबु माइनावखौ गोसो थोयोब्लाबो बारहुंखाखौबो सोखाथारनांगौ नाथाय माबा खैफोद सफैगोनसो नामा डाक्टार बाबु सोरबा जादों